बिराद लाजियो अब्लाबो आङो थिखांबाय थागोन आरो ओइस माथो मन्त्रि बायदि नुलायलायगोन नों जिबायदि सानो बिदिनो नुगोन रायजो राजा नोंथांमोन आंखौ फैबाय थानाय बे इलेक्सनाव आंनो भट हो खुलुमबाय नाथाय मानो जिगादासिमनि नोंखौ आं जेबो खालामा हेल' गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनाय अनारि सिबिनायखौ नोंथां बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय टपिक होननायखाय एसे दस्रा नुदोंमोन नाथ' दायो आङो देखायगोन दायो नाइट भिउनि आरोना मानोना नाइट भिउआ बिराद समायनाखा थ'दो बे नाइट भिउनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै थ' नै नायदो मोनावबो गेटखौ जा मोजाङै साफा नुखायो थ'दो जोङो हाबसै आगैमोनखौबो एसे थिखांनोसै नै ना दहायनियामोन नामा ना सोलायाखै ना बाप्रे आंथ' नै बिनानावफोरा बिथिं हाबनो होआ रावखौबो आया बिराद बेयावसो लानो गोसोमोन आंहा बेयाव हाबनो होला माथो र' ओइनिफ्राय हाबगोन र' गेजेरनिफ्राय आइ लाभ दैमाकुसि बे दैमाकुसि ना मा मिनिङालाय मा नै ओमफ्राय नायदो एक्जिबिसनाव मानसिफोरा बिराद भर्तिखा थ'दो जोंबो हाबसै ओमफ्राय मोनानि बे एसे भिउखौ एन्जय खालामसै दायो आङो बर्थमान दङ माने MM स्ट'रनि खाथियाव आरोना बिराद भिरखा नायलाय लोगोफोर तामाम भिरखा एखेबारे कास्टमारखा नै नायदो एखेबारे बिजोंबो फुलखा हनै नायदो थ'दो दानाबा बे दालांजों बारलांसै जोङो बिजों दहाय फैयाखैमोन थ' बेनिखायनो दा मोनाव बे ओरैजायनिखौ देखायसै आरोना नै बेयाव ट्रि हाउसबो दं ओइलाय ट्रि हाउस नै बेयाव फारसेथिंनिफ्राय आङो देखायलांगोन डिपार्टमेन्ट अफ एनिमेल हासबेन्ड्रि एन्ड भेटेरिनारि ओमफ्राय नै बेयाव जेनेबा दाउआ हनै जायै दाउदैबो दैलायलायबाय ओमफ्राय नै रुपिस 10 दाउदै मा नाम बे दाउदै नालाय लियार दाउ मा लियार लेयार ओइ हनै टार्कि बर'आव मा होनो बेखौ बर'नि मोनसेया राजा दाउ टार्कि ओमफ्राय नै हनै गिनिया फाउल चिकेन ओइ माथो मोसौ गाय तोलाय नायदो हनै सिङाव दाउफोर दं आरोना दाउना नामाबो एखेबारे खातारनाक लकेल कादारनाक निउजिलेण्ड वाइल्ड लाइफबो दंबावोसो ओमफ्राय नै खाथियावनो बेथ' फिसारि जानांगोनदां डिपार्टमेन्ट अफ फिसारि माथो नाबो दं माथो बेयाव हनै बेफोरखौनो जेखाइ खबाइफोरखौनो माबाना दोनदों ओमफ्राय जों दायो हाबसै एग्रिकालचार डिपार्टमेन्टआव र' बेफोरलाय माबा अर्गेनिक ना मा जाखो सब अर्गेनिक আচ্ছা হ'ব ভৰাই দিয়ক বাপৰে আচ্ছা नेचुरल फार्मिंग औलाय मा होनांगौ जायो जेनेबा अर्गेनिक खालायनोबो बिराद सहज नङालै ओमफ्राय नै माथो मुलायाबो एफा गोलावब्रा गिलायलायोलै कक'आ नै कक'आ चकलेट हनै माबा खाजिन थ'दो माथो हनैलै फुलकबिया जा गिदिरखा बेखौनो होनो बाय'फ्लक होननानै होनो आरो बेखौ बाय'फ्लक ओमफ्राय नै बेनो जादों ट्रेक्टर आयौ बापरे माथो एखेबारे एग्रिकालचारनि आरोना माइ हाग्रा माबा माबि खेथि खालायग्रा ओमफ्राय नै बेफोर दानग्रा आरोना मोनजोबगोन बेयाव गोथावसो नुबाय माथोब्रा गोथावानो ना मानिलाय सिबिं बे माबानि ब्लेक राइसनि बेयो जादों गुफुर सिबिं ओमफ्राय बेलाय मा ब्लेक राइस आरो 50 ब्लेक राइस आच्छा आंथ' गुफुर राइसनिखौसो जागोनलै
देरगाव एग्र' अर्गेनिक प्रडिउसार कम्पानि ओमफ्राय बेयाव जादों इन्डियान अइल कर्प'रेसन ओमफ्राय प्रसेस फ्ल' डायग्राम ओमफ्राय बेफोरो मानि बेफोरो एसे साफा माबा खालायनाय निदां बियो CPP मामोनलै बेलाय आच्छा अइल कर्प'रेसन लिमिटेड ओमफ्राय डिस्ट्रिक्ट लिगेल सार्भिस डिस्ट्रिक्ट लिगेल सार्भिस आरोना मा बेयावलाय माथो दं आच्छा बे जाबाय सेरिकालचारनि एसे माबा आरोना नै एम्फौ दं नै लाथा एम्फौ ओइलाय ओमफ्राय बेयाव एसे विभिंनि दं आरोना दायो बेफोरो एसे मडार्न जाबाय आरोना नङाबा बिराद टाइम नांगोन नालाय थ' बेयावबा एसे थाबनो जागोन आरो नै लोगोफोर थ' बे एरियायानो जादोंमोन जेसेबांनाखि BTRआव माबाफोर दं जेनेबा डिपार्टमेन्टफोर दं एग्रिकालचार जाबाय सेरिकालचार जाबाय इरिगेसननि थ' बेफोर गासैबो बे एरियायाव दंमोन आरोना थ' बे एरियायाव मानसिफोरा जोबोद खममोन ओमफ्राय जा बांसिन जेनेबा बे लेखा माबा माबि सलार माबा माबि दंमोन नालाय थ' बेफोराव मानसिफोरा बिराद खममोन थ' बेनिखायनो आङो खावलायो कि नोंथांमोना जुदि माबाफोर मिथिनो गोनां दंबा नोंथांमोना सोंजायो थ' बेफोरनि थाखायनो बिसोर फैदों आरोना अके सिगांथ' जेनेबा सिगांनिफ्रायनो गोदोनिफ्रायनो एखेबारे आखाइजोंनो बेबायदि थाब बेबायदि दायोमोन नालाय थ' दाना एखेबारे मडार्न जुगनि मडार्न सलिउसन थ' बेनिखायनो बे मेचिनखौ नायदो एखेबारे सलिडखा आरोना नायदो गोजौआव थ' बिथांमोननियावनो सोंसै थ' बेयाव जेनेबा बेसेबां टाइमफोर नांनो हागौ मोनसे माने गांसे दख'ना माबानायाव दानायाव दे बेसे टाइमसो नाङो आरो बेयाव आर'नाइ दानायाव आर'नाइ बा दख'ना आर'नाइ जोङो दा आर'नाइ बानायगासिनो सानसेयाव गांसे हायो जोङो इयाव दा गांथाम बानायखानाय जादों खेबसेयावनो आच्छा खेबसे दागासेयावनो जोंनिया गांथाम ओंखारगोन ओमफ्राय जेनेबा आखाइजों दाबालाय बेसे टाइम नाङो जेनेबा आखाइजों दाबा जोंनिया ओरैनो साननैयाव गांसे माबा साननैयाव गांसे आच्छा बिजोंबो होमबा एसे टाइम नाङो आरोना एसे नाङो माने आर'नाइया गासैबो डिजाइन थाजोबो नालाय आच्छा अब्लाबो जेनेबा बेयाव सानसेयाव खैथा हागोन जों दा सानसेयाव गांथाम हागोन खेबसेयावनो गांथाम हागोन जों गांथाम बानायखानाय जादों जोंनियाव माबानि साहित्य सभानि लग'बो बानायदों लोगोसे आर'नाइ बापरे बे लग'फोर डिजाइन होनायावनो एसे टाइम नाङो ना बापरे ओमफ्राय बे जेनेबा बिनि कस्टआ बेसेबांफोर जायो आरो गासैदो मिलायनानै 20,000 सो जागोन 20,000 अनलि ना 20,000 बा माथो एसे मोजाङानो ओमफ्राय जुदि बेखौ सोरबा जुदि लानो लुबैयोबा सोरनिफ्राय लानो हागोन दा जेने डिपार्टमेन्टआव कन्टेक्ट खालायनो हागोन आरो नोङो एक्सट्रानि जाय बायनोबाबो दुखानाव बायनो हागोन गुवाहाटियाव मोनो गुवाहाटियाव अबाव मोनगोन जायगाखौथ' आंबो दा मोजाङै मिथिया जोंनियाबो माने मेनेजारफोरासो लाबोयो नालाय आच्छा दा अके बिराद आंथ' दिनैसो फार्स्ट टाइम नुदोंलै बेबायदिखौ अके नै जोंना सिस्टारा बिराद लाजियो अब्लाबो आङो थिखांबाय थागोन आरो एसे आंबो गाननाय नायसै र' ओमफ्राय नोंसोरना थियाव मोसाहैनो हागोन ओइ माथो मन्त्रि बायदि नुलायलायगोन नों जिबायदि सानो बिदिनो नुगोन रायजो राजा नोंथांमोना आंखौ फैबाय थानाय बे इलेक्सनाव आंनो भट हो खुलुमबाय बिदि होजागोन बिदि होनलायलायबाय नों लानांगोन दे आं मिथिया मन्थ्रिफोरा बायफैगोनब्रा थ' सेरिकालचारनि माबाखौ बायनांगौ आरोना जोंनाथ' फैसा गैया होननो जाया दे गान देखाबाय लानांसिगोन
गान खान्दाखौ आरो दोनजायाना औ दोनजाया आइ ओरैजाय आरो भिडिअ खालायबावदो होनगासिनो थेंक इउ माने नै बेबो डिपार्टमेन्ट अफ सेरिकालचार ओमफ्राय बेयाव नायदो नै एरि सिल्कवाम एरि एम्फौ ओमफ्राय नै अम्बर चक्र बेफोरखौ एखेबारे खुन्दुंफोरखौ बेयाव माबायो आरोना नै नायदो ओमफ्राय नै हनै नायदो सिथोबफोरखौ नायदो सिथोब ना मा होनोमोनलै सिथोब होननानै खोनादों खिन्थु एसे गाज्रि हैलायनाय बेफोरो एसे माबाबाय आरोना ओमफ्राय नै बेनो जादों बिहु नङालै आसामिसनि ओमफ्राय नै दख'नाजों बापरे एरि आर'नाइ ओमफ्राय नै नायदो मेचिनफोरखौ ओमफ्राय माथो बुङोमोन रा बेफोरखौलाय सिथोबखौनो बुङोमोन दा मिथिलालै थ' नै दायो खाथियावनो दं एखेबारे ट्रि हाउस आरोना नै दायो आङो गाखोबाय ट्रि हाउसआव आरोना थ' बिनिफ्राय एसे देखायसै हेलो थ' दायो आङो देखायगोन बे हाथाइनिखौ आरोना बाजार जेराव माने फैसाबो लायाखै आरोना फ्रियाव थ' बेयावनो थांसै एसे गानबो खनगासिनो थ' एसे हाल्ला जानो हागौ बेजों नार्सारि दं ओमफ्राय बेजों जाग्रा बेजों थांथ'लालै जाग्रा ओइथ' हरैजाय थौदो नामा थ' नै बेयावबो मार्केट आरोना थ' फैयै जोङो ओंखारबाय आरो बे गेटनिफ्रायनो थ' मोनानि भिडिअखौ एसेबांनो दोनथ'नोसै थ' आसा खालामो नोंथां गासैबो भिडिअखौ मोजां मोनबाय थ' जुदि नोंथांमोना मोजां मोनबाय अननानै लाइक शेयार ओमफ्राय साबस्क्राइब खालाम थ' लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ तब तक के लिए टाटा बाय सुदेम बारहावायाव दान्दिसे बेरायहोनो नाथाय मानो जिंगा दासिमुनि नोंखौ आं जेबो खालामा बे सोरगोफुरिनि सुदेम समायना सावगारिखौसो आं नोंनो थफ्ला बोनथुमनानै हरनो नागिरदों फै आंनि उन फै आयौ माइसो बरिया सावगारि बेलाय थियाटार नायबाय थानो हायालै नङाबा गमजोबगोनबो आङो